बिमाया गाबै गाबै अबस्था हाराम जाखादों नैनिफ्राय बुलाब बुलाब जादों बुलाब बुलाब एकदम हरसे गाबनाय बेबिखौ नायनाय बेबायदियानो थांबाय उन्दुनो मोनासै आं एसे उन्दुबाय गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल दायो बेबिखौ जों नेगासिनो दङ केबिन लानानै बेबियाबो दा NIC आव दङ सम सम नायबाय थायो जोङो ओमफ्राय दायो मोनाबाय नालाय एसे आङो माइन्ड फ्रेस जानो साहा कापसे लोंनोसै माने बेबिखौ नायबानो बोरैबा मोनो आरोना जिहेथु खाथियाव थाबाय थानाय 6-7 डेजल' जादों खाथियाव लाखिबाय थानाय गथ'खौ माब्रै हारसिं दस्रा रुमाव दोननाय बे एसे दुखु जायो आरोना नायनाय लोगो लोगो बिमायाथ' गाबगासिनो दङ दा गाबोनाव लासै मा रिजाल्ट मोनो जुदि खमियोबा ओमफ्राय गाबोनानो लांनो हासिगोन आरो जुदि नर्मेलाव फैयाबा माने गाबोनबो लाखिबावगोन बिसोरो दायो दोङो जोङो नगाव लोगोफोर ओमफ्राय रावखौबो लाखियाखै आइ बाबा फैदोंमोन इसोरखौ थांनो होबाय इसोरखौ मालाय लोमजागासिनो दङ आइया बेखायनो एसे रेस्ट लाथो होननानै थांबाय बेबियाथ' रुमाव थागोन नालाय जों केबिन लानानै हौवा हिन्जाव सानैबो दोङो आरो ना लोगोफोर साहा लोंना लानोसै ना बे केस काउन्टार ओमफ्राय इथिं केन्टिन सेन्टिन दङ फार्मासि नैबेबो काउन्टार बेबिनि मेडिसिन मोनसे मोनाखै भितराव बेखायनो बाहेरायाव ओंखारनानै नागिरफैदों बेफोर फार्मासियाव मोनो ना मोना नायनोसै इयाव फार्मासि गासैयावबो सोंबाय गैया नैबाव लास्ट सोंनोसै दङना गैया इयाव हमनासै थारमाने बेबिनो दौगासिनो दङ आपटामिल गोल्ड पाउडार थ' बे जोबसिगोन बेखौनो नागिरदोंमोन गैया मोनथारसै आं बेखौ दोननाय जायगा सफैलायबाय आंनि स्टाफफोर थायो रुम ओमफ्राय बेयाव बेबि दोनदो बरियानो सना आं दा दसेयावनो हरगासिनो दे नोंखौ दे ओंखाम लाबोबायनो जिराय गोजाङाखै नोंसोरो जिराय दायो नैया जोंनो माने आंनो हिन्जावाथ' बिनिया दंखायो बायना लाबोखादों ओमफ्राय उदालगुरिनि थाफैनाय बेयाव खामानि मावनाय बिसोरो आंनो ओंखाम होफैदो नैया अननानै थेंक इउ स' माच मा लाबोदों गोथाव बानायनानै लाबोदों दायो नायनोसै नै बेदआवनो जानोसै ना दायो आङो दिनै मिरामिस नालाय बेखायनो भाजि दालि ओंखाम बानलु लाबोदों बिसोरो ओमफ्राय नैयाव मिस्टिबो लाबोदों ओमफ्राय बेनिया नैया ओंखामदो दालिदो मिक्स केसारि नै जाबाय बेबो मेडिसिन जानांगौ आरो बेखौ लाबोना होनायनि थाखाय थेंक इउ स' माच जानोसै आं दा ओमफ्राय नैया बेखौ बावदोंमोन आङो बाथोनबो लाबोदों आरो ना इमान अननाय थेंक इउ जानोसै आं दायो दायो 9टा जाबाय बिमाया नायनो थांदो केबिनाव मानसि दङ बिथिं पेसेन्ट दङ बिमाया बेयाव नायनो थांदो आरो सासेल' थांनो हायो दा दिनैबोथ' हरसे उन्दुनो हानाय नङा बेबिया बेयाव जों बेयावहाय बोरै उन्दुनो हानाय बायदि हरसेखौ गाबोन आरो मा रिजाल्ट मोनो थांसिगोन दहायबो बावलांदो दाबो बावलांनो नागिरदो नैया बिसोरो बिराद बुस्थु बुयो नाय जानाय लोंनाय नैबे टिफिन लादो फुरा एक्साइटेडआवनो बावदो बिसोरो मालाय बाबु गोदान फैनायनि एक्साइटेडआवनो बावलायलाङो जाजानाय नङा इयो र' केरि बेगबो गैला नङाबा ओमफ्राय नैबेलाय नैया दै गुदुं होफैबाय ओंखाम होबाय थेंक इउ
गाबोन मर्निं लोगो मोनगोन बाय बाय दे बाय बाय दे आगै थेंक इउ फैनायनि थाखाय दा फै दे औ दे नक खालामबानो जाबाय फैनानै नक खालामबानो जाबाय दे बाय बाय ओमफ्राय बिमायानिया ओमफ्राय नैया जोंहा मानफालि मोनबाय बाबुखौ नायबाय थानो मोननायखायसो गोसोआ दं माबा थानो नागारनानै जिरायनानै आरो बिमाफोरनि फिलिंसआ माबायदि जायो दासो बुजिबाय आरो दायो खैथा जाबाय हरनि 12टा एकदम गोसोनि बिखा बिख्लोआनो अबा गोजानाव दं बादि मोनलायो गोसोनि बि दायो बाजिबाय 3:37 नै आं बिमाया थांबावनो नायनो उन्दुनो मोनखाला एकदम मेगना थिग बोदों उन्दुनो मोनदों गुड मर्निं लोगोफोर दायो मर्निं 7टा जासिगोन सिखारबाय ओमफ्राय जोंहा बिमाया नैया उखैदोनो मेरिगल्ड बिस्कुटजों दै गुदुं जाबाय थादों बेबिखौबो नायगासिनो दङ बियो हरसे मर्निंनि सिखारबाय दायो मोखां एरि सुना लानोसै ओमफ्राय साहा कापसे लोंनानै थालायनोसै मा जायो रिजाल्टआ दायो ब्लाड टेस्ट खालामबासो मिथिसिगोन गैया 8टा जाबाय खुलिजोब्बाय बेनो नैया गारिया दङ बरियानो दायो केन्टिना खुलिदोंबा मोखां सुनानै कापसे साहा लोंनोसै बरियानो सानाबो ओंखारबाय साहा लोंनोसै मोखां सुनोसै दायो गुदुं गुदुं लाल साहा कापसे लोंनोसै बेयाव दायो बेखौबो लाल साहा लोङोनो दै गुदुं लायनोसै गाबै गाबै बेसेराया माला सिजोल जागोन आयौ बिमा जाबाय मा इमोसनेल जायो माने इमोसनेल हार्ट एटाच माने इमोसनेल एटेच जालांबाय आं मानसियानो एकदम बाबुनि एकदम दसेबो गोजानाव थानो हायै बिदि जाबाय मिथुनि गोजानाव थानो हागौमोन बाबुनि गोजानाव थानो हानाय नङा बिदि जाबाय आसरितसो या स्कुल स्टुडेन्टफोरबो फैबाय बेयाव स्कुल दङ नालाय ओमफ्राय नैया आगै सासे उदालगुरिनि दायो साहा लोंसै ओइ नै जोंना सिस्टार मोना थांनो गुड मर्निं उदालगुरिनि लोगोफोर फैदा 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 नोंसोरखौ थांखो ना माखो होनखांबावबाय जोङो दानि थावनो फै जिराय थांखो ना माखो होननानै गोसोखांदोंसोमोन आरो नायलाय सिस्टारा माबा थफ्ला हरफालायबाय आरो फंबायनि हाबा दं होननायखाय लांदो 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 हाबानि नामाव ना नै इसोरनिया फट' लानो जाबाय उदालगुरिनि 1 2 3 नो नैया मालाय ओट्स लाना फैलायबाय उदालगुरिनि आगै ओमफ्राय नै आंनो ओंखाम लाबोबावदोंसो आरो दायो जागोन आं दसे उनाव बेबिनिबो ब्लाडखौ लांबाय दायो टेस्ट खालामगासिनो दङ ओमफ्राय रिजाल्टखौ मा मोनो दा दसे उनावसो मिथिगोन दायोथ' बारा टाइम जायाखै 9टाल'सो जाबाय ओमफ्राय नैया ओंखाम लाबोनाया आमलेट लाबोदो दावदै आमलेट ओंखाम ओमफ्राय जाखावनोसै आरो लाबोनायनि थाखाय थेंक इउ स' माच दायो लोगोफोर सोरांबाय ओमफ्राय आं ओंखामबो जाबोबाय उदालगुरिनि बिसोरो लाबोदोंमोन थेब्रेनो जाबाय एसे दंबावो आरो दसेनो जाबावगोन बेबो ओट्स जाबाय साहा लोंबाय ओमफ्राय दा जों दुगैनो मोनाखै ब्रासबो लाबोआखै
दायो ब्रास स्रास खालामगोन दसेनो फ्रेस जानानै ओमफ्राय ब्लाडबो लांबाय बेबिनि बाबुनि जोंना ओमफ्राय जेला दा दसेनाव फैगोन थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'सै नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोना नुगोन बाबुनि ब्लाड टेस्टआव मा रिजाल्ट फैखो थ' थेंक इउ स' माच बिदिनो नायलांबाय था आरो बिदि सापर्ट खालामबाय था बाय बाय बिमाया गाबै गाबै अबस्था हाराम जाखादों नैनिफ्राय बुलाब बुलाब जादों बुलाब बुलाब एकदम हरसे गाबनाय बेबिखौ नायनाय बिदियानो थांबाय उन्दुनो मोनासै आं एसे उन्दुबाय बे बारा उन्दुनो मोनाखै आरो एकदम फुल एडिक्टेड जाबाय बेबिनि थाखाय ओमफ्राय बिराद दुखुआव दं आरो मानसिया थ' थेंक इउ स' माच बाय बाय लोगोफोर दिनै लांनाय जागोन ना जाया मिथिला रिजाल्टआ मा फैयो बिनि उनावसो जागोन बाय बाय